औ आं नोंनि थाखाय फाग्लि। औ आं नोंनि थाखाय फाग्लिखा। मानोना आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो रजे। आं मिथिया दि आं नोंखौ मानो बेबायदि मोजां मोनो। आरो आं मानो नोंखौ गुबुनजों थानायखौ आं मानो नायनानै थानो हाया। आरो आं नोंखौ सोरबा सिनाय मोनै सिख्लाजों रायज्लायजानो बायो। मानो आं बेबायदि आं गावखौनो बुजि मोना। आरो आं नोंखौ बेबायदि रागा जोङोबा नों आंखौ गावखौ सन्देह खालामदोंना सानदों रजे? मानोना आं नोंखौ सन्देह खालामा। गुबुनजों थानायखौसो नायनानै थानो हाया आं। नोंनि थाखाय फाग्लि जागोन। आरो आं नोंनि थाखाय गावखौनो बावगोमालांगोन। थेवबो आं नोंखौ बावनो हाया सना।